Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव। दा गोजोनथाव बाथ्रा बेनो जे नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि रिजाल्ट नटिसखौ मोनबाय। आं खोथा होदोंमोनखि समबार नङाबा मंगलबाराव नोंथांमोना नटिस मोनगोन बा रिजाल्ट मोनगोन होननानै। दा फाइनालि फैबाय। दा जायफ्रा दहायनि भिडिअ नायाखै नोंथांमोना मोनथियाखै जानांगौ। जेबो नङा, नैबे भिडिअ गासिबो मोनथिजोबगोन आरो जायफ्रा नायबाय नोंथांमोना मोनथिखाबाय। दा नोंथांमोननि खामानिया लेखा फरायनाय, अके, बेनिफ्राय काट अफ लानानै साख्रि लानाय। दा मैया एक्चुअली एसि मिटिं जादोंमोन आरो बावहाय मा सावरायखो बेखौ जों बाव कभार खालामगोन। एक्चुअली दहाय फुङाव भिडिअ खाबाय, अब्लाबो बावहाय खायसे खायसे आन्दायदों। दा बेखायनो आं आपडेटखौ होगोन आरो एग्जामाव माबादि नोंथांमोना माने एग्जाम लिरनांगोन बा हयथ' माबादि सिलेक्सन खालामगोन बेखौबो जों बाव खोन्थाखानोसै, जाहाथे सासे गोदान स्टुडेन्ट दङबा जाहाथे जोबोर हेल्पफुल जायो। अके, देन बेनिफ्राय गोदान भेकेन्सिबो एनाउन्स खालामबाय। दा बोरै खालामगोन, सोर होगोन, बहा मोनगोन, बेनि सायाव जोङो सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो नोंथांमोना बयबो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोननो हायो। बेनिफ्राय खायसे खायसे कमेन्ट्सल' खालामो, डाइरेक्ट भिडिअ नाया। एक्चुअलि भिडिअ नायग्रोनांगौ, कमेन्ट्सखौ उनाव खालामनांगौ, मानोना भिडिअ गासिबो डिटेल्सआ थाखायो नालाय, बेखायनो भिडिअ नायनानै बुजिनांगौ आरो। दा गोबाव खालामा, जों थांना पर्टेलाव, बेनिफ्राय जोङो नटिसखौ नायबावगोन। दा जों फैबाय CSB आव। फैनाय लोगो लोगो एडमिटखौ नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामना ला। बे सिगांनि फिजिकेल टेस्टनि एडमिट, बेखौ नांगौ जायो समावहाय। थ' बेखायनो दाबो टाइम दङ। नोंथांमोना जास्ट रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ बाव होदो, बेनिफ्राय जिमेलखौ होनानै सार्चआव थुबानो नोंनि एडमिटखौ नोङो लानो हागोन। नाथाय बे एडमिटआ दा एग्जाम थाखाय नंथ'आ। एग्जाम डेटआ थाबैनो रिलिज खालामना होगोन बिथांमोना, आरो मा डेटआव एग्जाम जाथावगौ बेखौबो जों केलेन्डारखौ नायगोन। ओमफ्राय नोंथांमोननि अफिसियेल रिजाल्ट सिटआ, अके, रिजाल्ट सिटआ नैबे वेबसाइटआव फैगोन। दा बे वेबसाइटआव गाबोन फैगोन। दा अफिस टाइम जानाय लोगो लोगो 18 आगस्ट, अके, माने गाबोन बिनि रिजाल्टखौ होगोन। बेखायनो जों दा नटिसखौ नायनोसै। नाथाय मोनसे बाथ्रा, नटिसखौ दायो जों बे पर्टेलाव मोनथ'वाखै, जानो हागौ दसे समनि उनाव बिथांमोना पाब्लिश खालामगोन आरो। अके, माने आंनियाव एडभान्स फैदों नालाय, आं बेखायनो नोंथांमोननो होग्रोबाय, मानोना पेपाराव होदों। थ' बेखौ जों मोनथिबाय। दानिया जों नायनोसै नटिसआ माबायदि रोखोमनि। दा बे जाबाय नटिसआ बेबादिनो एसे ब्लार खामोन। दा वेबसाइटआव गाबोन मोनगोन आरो 18 आगस्ट एबा गाबोन मोनगोन। दा बेवहाय माब्रैहाय रिजाल्टखौ नायगोन होनोब्ला, कि जाने गाव गावनि रल नाम्बारखौ होनांगोन। जिथु जोंहा रल नाम्बार थायोना एडमिटआव, फिजिकेल टेस्टआव, बा डिटेल्सखौ होनानै लगइन खालामनानै नायनांगौ जानो हागौ आरो आंनि सन्देह। माने जास्ट लगइन खालामनानैसो नोंथांमोना गाव गावनि रिजाल्टखौ नायगोन। जेरै हमना ला क्वालिफाइड फर द नेक्स्ट राउन्ड बा रिटेन एग्जामिनेसन, बेबायदि टाइपनि आरो। अके, नङाबाथ' 23,000नि रल नाम्बार होनांगौआ, पाब्लिश खालामनांगौआ वेबसाइटआव माने इजि नङा। दा गोबां रल नाम्बार्स थागोन नालाय। थ' बेखायनो आंनि बादिब्ला जास्ट लगइन खालामनानै जास्ट क्वालिफाइड डिसक्वालिफाइडखौ माने नुनो हागौ आरो आंनि जास्ट एनालाइज खालामनानै CSB पर्टेलाव। थ' बेखौ गाबोन मोनथिसिगोन रोखायै। दा जियानो जा बे मेटार नङा, जिखुनु जाया रिजाल्टआ मोनबाय गाबोन, बेखौ जों मोनथिबाय। दानिया दा नेक्स्ट राउन्डआ मा, जों बेखौ दा नायनांगोन। दा नेक्स्ट राउन्डआ जाबाय रिटेन एग्जाम। अके, बे एग्जामावसो दा मेन फकास खालामनांगोन जों। दा बेखायनो जों अफिसियेल नटिसखौ नायनानै जायफ्रा गोदान स्टुडेन्टस दङ, गोदानै देग्लायसो फार्स्ट टाइम होदों, अके, स' फार्स्ट टाइम होदों, दा माबादि एग्जाम जागोन, बेसेबां माने जिथु माने बेसेबां एग्जाम जागोन बेखौ जोङो नटिफिकेसन नायगोन। दा जोङो नटिसखौ नायगोन, मानोना बेवहाय नेगेटिभ मार्किं दङना गैया बेखौ क्लियार खालामनांगोन। टाइम गैला दे, टाइम गैला, जास्ट 1 मान्थ एबा टाइमानो गैला। जास्ट हमना ला आखायाव 20 डेज दं। 20 डेजनि गेजेराव एग्जाम जानाय चान्सआ दङ। बे जाबाय ग्रेड पे, दरमाहा बेथन, बियो बेखौ नायना ला, बेखौ जों मेटार खालामला। नाथाय जों एग्जामखौसो नायगोन, मानोना दा बे एग्जामा जागोन एक्सट्रा जागोन। डेट मिन्स मा, फरेस्ट गार्डआ फुङाव जानानै, अके, बेनिफ्राय हमना ला गार्डआहाय बेलासियाव जागोन। माने एग्जामा आंनि सर्सआव मोननायाव फिन खनसेबाव सेम डेयावनो जागोन। अके, हमना ला मर्निं थाबाय, बेनिफ्राय आफ्टारनुन थाबाय आरो सेम डेयावनो सानडे खालि एग्जाम जागोन। दा बेखायनो बबे सानडेयाव जाथावगौ जों बेखौबो केलेन्डाराव थांनानै नायगोन। बाट एग्जामनि मार्क्सआ, बेखौ गोसोआव ला, 100 मार्क्सनि एग्जाम दङ। बथ पस्ट, मोननैबो पस्टआनो 100 मार्क्सनि एग्जाम। नोङो जुदि मोननै पास जादोंबा खननै एग्जाम होनांगोन, फुङाव खनसे, बेलासियाव खनसे। अके, देन नैबे बाइबा टेस्टआव 20 मार्क्स दङ। नोङो बाव थांनो, नोङो मोजां काट अफ लानांगोन। 100नि गेजेराव नोंथांमोना 90 प्लास टारगेट खालामनांगोन। अके, मानोना केन्डिडेट्सआ गोबां बुरजा, पस्टआ गोबां खम। दा पस्टआ बेसेबां दं होनोबा नैबे नटिसआव दंखायनाय बेखिनि पस्ट दङ। बेखिनि पस्टआव फाइट खालामनांगौआ इजि नङा। 47ल' दङ ग्रेड 1आव, बेनिफ्राय 110 दङ गार्डआव। दा बेखायनो
नैबेवहाय 141 जनखौ लेंहरगोन बेनिफ्राय नैबे गाहायाव 330 जनखौहाय भाइभा टेस्ट होनो लेंहरगोन आरो बे भाइभा टेस्टआव 25 नाम्बार दङ बावहाय जायफ्रा 20 प्लास लागोन आई होप बिथांमोना साख्रि मोनगोन मेरिट बेसिसआव बेखौ मोनगोन आरो आं बेखौ एनालाइज खालामबाय देन नेक्स्टआव माब्ला एग्जाम जादों केलेन्डारखौबो जों दा नायनोसै दा जोङो आगस्ट दाननि केलेन्डारखौ नायोबा दा सानडे होनोबा दा जों सानडे लाइनाव नायबानो जाबाय नैबे रेड कालाराव नायबानो जाबाय नैबे 16 मैया हमना ला बिएड एन्ट्रेन्स एग्जाम जालांबाय दा बिनिफ्राय 23 आव एग्जाम जागोन नामा स' बे एसेबां पसिबल नङा एग्जाम सेन्टार बानायनांगौ दङ दा आं जेसेबांनाखि कलेज लेभेलाव जेनाखि लेक्सारार खामानि मावो बा लोगोफोर जेनाखि लेक्सारार मावगासिनो बिथांमोनाव सोंनाय बादिब्ला दासिम जेबो इनफरमेसन फैथ'वाखै माने जुदि एग्जाम जायोब्ला माखासे रेडि खालामो कलेजखौ माने बुकिं खालामो बिनिफ्राय इनभिजिलेटर्स नांगौ जायोना इनचार्ज नांगौ जायो बिथांमोनखौहाय कन्टेक्ट खालामो दा बेखिनि खामानिया जाथ'वाखै स' नेक्स्ट एग्जाम जायोब्ला नैबे 30 बे 30 आगस्टआव चान्सआ दङ बे 30 आगस्टआवहाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायो जुदि सिएसबिआ गोसो दङब्ला एबा लास्ट सप्ता 30 आगस्टआव खालामनो हायो बेनिफ्राय दा बाव हायाबा सेप्टेम्बर थ' सेप्टेम्बराव नायोब्ला नैबे सेप्टेम्बराव नायोबा नैबे सानडेआ 6 आव एग्जाम जानाय नङा मानोना बेवहाय सी टेट एग्जाम दङ अके सी टेट एग्जाम होग्राफ्रा किजानि फरेस्टआवबो दङ जानांगौ क्वालिफाइड जानानै थ' बेखायनो बिटिसिआ किजानि सी टेट एग्जाम थाखालि बे एग्जामखौ लानाय नङा अब्ला मोनसे चान्स दंबावो नैबे 13 सेप्टेम्बर सेकेन्ड सप्ता सेप्टेम्बराव जानो हागौ नङाबा 20 आव जानो हागौ आरो बेनिफ्राय रिजाल्टआ हमना ला अक्ट'बराव फाइनाल लिस्टआ फैनो हागौ जिखुनु जाया एक्सपेक्ट खालामदों जे 16 आगस्ट माने दुर्गा फुजाया 16 आगस्टआवना बिनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना मोननो हागौ बेनिफ्राय फार्स्ट बेच 2025 बेच बिथांमोना हमना ला 19 आगस्टआवहाय बोसोरसे जासिगोन एपइन्टमेन्ट मोननाया दासिमबो ट्रेनिं जायाखै नालाय साख्रिया रेगुलार जायाखै बिथांमोना प्रफेसनेल सेलारिबो मोनदोंमोन बाट दा मोनथ'वाखै रेगुलारखौहाय आरो बेनिफ्राय 2026 नि बेचजों जुदि एपइन्टमेन्टखौ अक्ट'बराव होयोब्ला अब्ला बे मोननै बेचजोंहाय ट्रेनिंखौ सेम खालामनो हागौ दा आंनि बुजिनायाव बे आरो मानोना ट्रेनिं खालामनोबा माखासे बाजेट नांगौना आरो बे बाजेटआ जाहाथे जायो अब्लासो ट्रेनिंखौ होनो हायो थ' बेखायनो बे मोननै बेचजोंहाय खनसेनो ट्रेनिंखौ बिथांमोना मा लानो हागौ आरो अके स' बेबायदि लानो हागौ आं जास्ट सानदों नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय थ' बेखौ जों मिथिबाय दानि नेक्स्ट लेभेलाव जे ग्रेड 3 ग्रेड 4 मा जागोन जों बेखौ दा पर्टेलाव थांनानै सावरायनोसै दा जों बे बेनारखौ नायोब्ला गोजोनथाव बाथ्राया बेनो कि माने मैया एसि मिटिं जादोंमोन एक्जिकिउटिभ काउन्सिल होनना बुंनाय जायो बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव बियो जादोंमोन आरो बेवहाय बिथां हाग्रामा महिलारि चिफ सारा बुंदों कि माने बिटिसिआव ग्रेड 3 ग्रेड 4 पस्टआ एभेलेबल दङ होननानै आरो बेखौनो सावरायगोन दिनै बिटिसि आरो लोगोसे आसाम सरकारा माने एसि मिटिं जाबाय नालाय बेनिफ्राय एसि मिटिंआव माखासे रिजलिउसन बा माखासे थांखि लायो बेखौहाय साक्सेस खालामनो दा बेखायनो बुंदों कि माने बिटिसिआव गासै 39 डिपार्टमेन्ट्सआव दङ बे 39 डिपार्टमेन्ट्सआव पस्टआ मेरला दं होनना बुंदों ग्रेड 3 ग्रेड 4 आव बेखायनो निउ भेकेन्सिया फैगोन स' 100% निउ भेकेन्सि फैगोन नाथाय माब्ला फैगोन बेसो साननो गोनां दा माब्ला फैगोन होनोब्ला आरो माब्ला फैया अब्ला पेन्डिं थानाय ग्रेड 3 ग्रेड 4 आ मा जागोन थ' बेखौ जों दा पर्टेलाव थांबावनो दा जों फैबाय पर्टेलाव दा नायदो प्रिभियास गभर्नमेन्टआव गोबां खस्थ' खालामनानै गोबां इयुथ्सफोरा खस्थ' खालामनानै आसा खालामनानै बा जेने थेने एग्जाम फिस दानानै एप्लाइ खालामबाय बेनिफ्राय एग्जामबो होबाय माने गोबां आइपिअनि प्रब्लेम जादोंमोन जायखौहाय फैसा दंबाबो मोनाखैमोन आरो खायसे फैसा गैयैफोरा आइपिअखौ बायनो हायाखैमोन मानोना 100 गाहाम बा 150 गाहाम लानाय जादोंमोन दा बेखौहाय जेने थेने गोबां गोरिब गुन्द्राफ्रा माने फिस दाननानै एग्जाम होबाय साक्सेसबो खालामबाय एग्जामखौहाय नाथाय रिजाल्टआ मोनासै बाट फाइनाल रिजाल्टआ मोनाखै नाथाय माखासे रिजाल्टआ फैदों जेरैहाय डिग्री लेभेलाव अके स' डिग्री लेभेलाव ग्रेड 3 पस्टआ फैनानै रिटेन एग्जामनि रल नाम्बारफोरा माने ओंखारबाय बेनो जाबाय भाइभा टेस्टनि थाखाय बे जाबाय डिग्री लेभेलाव एन्ड बेनिफ्राय एचएस लेभेलाव थ' बिनि एग्जामा जादोंमोन ग्रेड 3 लेभेलाव टेकनिकेलाव आरो नन टेकनिकेलाव बिनि रिजाल्टआ फैयाखै आरोबाव ग्रेड 4 पस्टआवहाय मोननै पेजआवहाय जादों बियो बे जाबाय भाइभा टेस्टआ कमप्लिट जाबाय सिएसबिआ लादों दा बाथ्रा जाबाय बे केन्सेल जाबायना जायाखै दा एक्चुअलि बियो अफिसियेलि केन्सेल जायाखै अके एतियाলৈके केन्सेल होआ नाय माने केन्सेल जायाखै आरो बाट गोबांथार कमेन्ट्सआव नुदों कि माने केन्सेल जाबाय होननानै स' जेब्लासिम रिटेनलि केन्सेल नटिफिकेसन फैया अब्लासिम बियो केन्सेल जाया आरो केन्सेल खालामनांगौआबो इजि नङा मानोना बेखौहाय एग्जाम कन्डाक्ट खालामदों आरो सिएसबिआ भाइभा लादों एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जाम कन्डाक्ट खालामनायाव साक्सेसफुलि एग्जामा जालांदों बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव दा बयबो इयुथ्सआ डिमान्ड खालामनांगौ बेखौ जाहाथे रिप्रसेस खालामो अके बयबो इयुथ्सआहाय डिसिप्लिन हिसाबै डिमान्ड खालामनांगौ रिप्रसेस
दा गोबांथार कमेन्ट्स फैयो इलिगेल होननानै थ' फाइनाल रिजाल्ट होआखै बेखायनो इलिगेलनि खोथाया बारा फैया मानोना फाइनाल लिस्ट फैयाखै खिन्थु रिटेन एग्जामा जादों बे एग्जामा जादों बाट फाइनाल लिस्ट फैयाखै एबारावबो साख्रि मोनाखै ग्रेड 3 लेभेलाव आरो ग्रेड 4 लेभेलाव स' बेखायनो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 लेभेलाव जि डिपार्टमेन्ट्सआव थांनाय बारा कम्बाइन एग्जाम जादोंमोन बेनि प्रसेसा जानांगौ बयबो रिकुवेस्ट खालामदों BTC सरकारखौ जाहाथे BTC सरकारा बेखौ बुजियो आरो गोदान भेकेन्सि होनोबा हमना ला पस्टआ गोबां दङ जेरैहाय वाटार रिसोर्सआव थाबाय बेनिफ्राय हमना ला एक्साइजआव थाबाय बेनिफ्राय स्पर्ट्सआव थाबाय बेनिफ्राय PNRDआव थाबाय बेनिफ्राय PHC डिपार्टमेन्टआव थाबाय जाय जि डिपार्टमेन्टआ थांनाय बाराव इनक्लुड गैयामोन कम्बाइन एग्जामावहाय थ' बे फैनाया चान्सआ दंखायो आरो अभियासलि बे पस्टआ दङ स' बियो फैगोन आरो बाट थांनाय बाराव जि पस्ट फैखादों बे जुदि फैयोब्ला सानदो बियो केन्सेल जाबाय थांनाय बारना आरो केन्सेल जायोबा इयुथ्सआ एसे माने दुखु मोनगोन आरो माखासे इनिसियेटिभबो लानो हागौ बेनि बाथ्रा बाट दासिम माने मा होनो बेखौहाय बेनो जाहैबाय माने केन्सेला जायाखै आरो अके थ' बांद्राय टेनसन लाथ'नाङा नेथ'दो CSBआ दा गोबां बिजि CSBआ दा मायाव बिजि होनोबा BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि एग्जाम खालामनांगौ बेनिफ्राय साख्रि होनांगौ बेयाव बिथांमोना फार्स्ट प्रायरिटि खालामगोन गावसोरनि फार्स्ट बेच हिसाबै आरो बेनिफ्राय लासै बिथांमोना अफिसियेलि नटिसखौ CSB पर्टेलाव होबाय थागोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो एग्जाम सेन्टार लास्टआव BTCनि एग्जाम सेन्टारा दा BTCनि एग्जाम सेन्टार फरेस्ट डिपार्टमेन्टआ गासैबो डिस्ट्रिक्टआवनो जागोन अके गासैबो डिस्ट्रिक्टआव जागोन आरो एग्जाम सेन्टारा एभेलेबेल थागोन आरो सेम डेआवनो 2 एग्जाम जागोन जेरै मर्निं आरो लोगोसे आफ्टारनुन बावहायनो एग्जाम जागोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट जि सर्सआव मोनदों बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय आरो दिनै एसि मिटिङाव एक्सुवेलि एसि मिटिं मे जानायखौ दिनै गुवाहाटीयाव 4 PM आवहाय सावरायगोन जे बिथांमोना BTCआ मा थांखि लादों बेखौ दिनै CMजों मिटिं जागोन बेखौ प्रेस मिट होखाबाय चिफ बिथाङा देन बेनिफ्राय लासै खबरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन